गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनाथ' आंनि प्रिभियास भिडिअखौ नुबाय अरुणाचलावहाय आङो शुटिं खालामहैदोंमोन ना थ' बेनिफ्राय फैनानै आङो डाइरेक्ट न'आव थाङालासिनो धेकियाजुलियावहाय थालांबाय ओमफ्राय धेकियाजुलियावहाय बे सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे गोदान प्रडाक्शन खेवदों एएसके प्रडाक्शन ओमफ्राय बेनिनो बेयो फर्स्ट मिउजिक भिडिअ जागोन आरोना जाला जाला होननाया बेयो रिलिज जाबाय नोंथांमोना दासिमबो नुवाखैबा आङो लिंकखौहाय होनानै होगोन कमेन्ट सेक्सनावबो आरो लोगोसे डिसक्रिप्शनावबो नोंथांमोना नायबानो जाबाय नायनानै माबोरै मोनखो आंनो खोन्थाहरनो दाबाव आरोना थ' बेनिनो बिहाइन्ड द सिनखौ आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन नोंथांमोननो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नोंथांमोना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Suroso casting moi video kuriaso जोङो शुटिंखौ लादोंमोन कान'का रिजर्टआवहाय नोंथांमोना गोसोआव दङ ना जुदि नोंथांमोना आंखौ फल' खालामोबा बा आंनि भिडिअसखौ जुदि नायबाय थायोब्ला नोंथांमोना मिथिगोन आंनि फार्स्ट इउटुबनि भिडिअखौहाय नैबे जायगायावनो फैनानै खालामदोंमोन बाट दा जों खालामबाय थानाय जायगाया एकदम गोदानै बानायनाय ओमफ्राय बेयावनो जायगा दङ ना मिटिंसो आं फार्स्ट बानायदोंमोन सुना है तेरी अखियों से कौन फिर ना मासी बाबा मुझे नुड़ा बे स्विमिं पुलावनो दुगैलायनाय फार्स्ट आंनि व्लग भिडिअआ जादोंमोन आरोना कान'कायावहाय आंबो दंमोन लोगोसे नों गैया मिसा मिसि गावहा गैया गैयालासिनो ओरैनो होनो चुप नै आगैमोना गासैबो जोङो डेन्जार मोसायो बिसोरो बिराद मोजां मोसायो आरो बैयाव दंबावो मिसि नुहुरला बैयाव लांबाय बे शिफ्टिं खालामबाय बेयाव लांबाबो जेनबाय camera rolling smile अरे सान्दुङा मोजां नुदोंथ' लिडर आरो मोनसे दै पर्टेलानि र' केमेरामेनाबो 1 2 टिक टिक 3 गो फाइसनि लानि केमेरामेनखौबो नै आंनि बागा रे सुनानै दे देहाय फट'खौनो लाबाय थादो शुटिंआथ' जाखालाय शुटिंआथ' जाखालानो नालाय लाबाय थादो दे भिडिअ माबाखौनो फट'खौनो क्लोज अप कैमरा रोलिंग एक्शन अरे एक बार कैमरा रोलिंग अरे एक्शन रारा नायग्रोनि र' मोजां फायाक बार लानांगौ ना मोजां मोननायनि हुदा आंखौ अनबाय सानो औ राइटिं शुट लागासिनो नों माबा नांगौब्रा मा होनो इथिंजाय फट' सोलिगासिनो आं केमेरामेन जाबाय जल्दी से फोकस करो उनके कैमरामैन बनना है भाई लगाओ वाव ऐसे वाह ओ मोजा से दो ये दे ए होय गल आबै दे तो नाम ना फोटो लाने वाला मोबाइल दे मशीन आ दे एक सो राजराम सर को हमारा ब्लॉग किधर गया दिन भर भूखा हम लोग दिन भर भूखा रह गया हाँ
Mahalude. Oh my god. तुमको भूल गया था तार भूख लगा नहीं मुझे हाय बोल दो मिस हो गया दा जानानै लाखानायसै थास ओंखारबाय कुछ बोल दो माने गुसु जाबाय नै खाना कैसे है हमार रोमारी जोंनि गामिनि जोंनिनो आदा सासेनि लाहार फरायनाय बयबो बाजै मोना सबानो नांनानै जागासिनो दायो जोङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय सानसे शुटिं माने आङो बे शुटिंनि सिगां अरुणाचलाव थांदोंमोन अरुणाचलावबो शुटिं खालामबाय बेनिफ्राय डाइरेक्ट आङो न'आव थाङालासिनो धेकियाजुलियाव थानानै डाइरेक्ट शुटिं खालामबाय थ' बेक टु बेक आं शुटिं खालामनानै ओरैबायदि मेंबाय माने आं ओरैबायदि मेंबाय मा होनबावनो आरो फोरमायनो थाखाय रावानो गैला बेखायनो आंखौ मुड अफ नुदों जानांगौ आरो ना थ' आंखौ गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना ओमफ्रायहाय गोथाव जाहोनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय आरो शुटिं जोबखांनानै आं मोनथियाखैमोन जे बेयावहाय फैनांगौ होननानै आं सानदों डाइरेक्ट हटेलाव थांनांगौ बेनि थाखायनो आङो पुरा माने हरनि ड्रेसखौ गानखाबायमोन आरो ओंखाम जाखांबाय थ' बिराद साबायखर बयनिसिमबो जोंनो गोथाव जाहोनायनि थाखाय Action. Ada jadi dah kan? Satu sama lima. डान्सनि झंकार जबरदस्त फ्लेभार होननाय बिथाङानो जुगेश्वर बिथाङा जाबाय खैराबारिनि जोंनि धेकियाजुलि ओनसोलाव फैनानै जे बिथाङा सापर्ट खालामो रोजा रोजा साबायखर बिथांखौ मान बावगोन राजुराम बर' सारा तालिया आरो बाकिफोरा थाबाय बिथांमोना फैयाखै मोसानांगौ दा नै रायजोफोरा बाय बाय लभ इउ टेस्टि खाना टेस्टि गोथाव ओंखाम मोनजानायनि आरो मोनजाबावगोन आसा थाबाय